फैगौ 13 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम दिमाकुसि बड'लेण्ड गेलान्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ रुफाथि मायथाइ फोरबो खुंनो थांगासिनो दङ। बेखायनो आं बान्जाय आफादनिफ्राय जानानै नोंथांमोन बयखौबो बै जोलुर बादायनायाव लोब लोब फैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। खुलुमबाय। रुफाथि मायथाइ फालिथाय दिमाकुसि बड'लेण्ड गेलान गल्ड काप फुटबल ट्रफि टुर्नामेन्टआ फैगौ 13 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम दिमाकुसि स्टेडियामाव जानो थांगासिनो दङ। बेवहाय गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लोब लोब फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं बान्जाय आफादनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। अनलायनाय रंजानाय खौसेथिनि जुथुमा बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट, टुर्नामेन्ट, टुर्नामेन्ट। अनलायनाय रंजानाय खौसेथिनि जुथुमा बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट, टुर्नामेन्ट, टुर्नामेन्ट। 25 बोसोर।